आंनि मुङा जुरिज्योति बसुमतारी आं दा कटन मुलुगसोलोंसालियाव सानखान्थि बिफानाव नैथि सेमिस्टाराव फरायगासिनो दङ जोंहा बे हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखिया बेनोदि गामि सिंफोराव जोंनि फंबाय बिनानावमोनहा गोबाङानो मिथिया जे जोंनि कटन मुलुगसोलोंसालियावबो बड' आयदायाव अनार्स लानानै BA खौ खालामनो हायो होनना बेनिखायनो जों बिनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानोदि नोंथांमोनहा जोंनि कटन मुलुगसोलोंसालियावबो बे आयदा बड' आयदाखौ अनार्स लानो हागोन आरो बेयाव जोंहा गोबां स्कप दङ आरो बेजों लोगोसेनो जोङो गोबाङानो फंबाय बिनानावमोनहानो सानो जे गुवाहाटीयाव फरायनो थाफैबा गोबां रांनि खरसा जायो बा रांनि प्रब्लेम जायो होननानै बाट बेयो बेबायदि नङा जोंहा गोबां फेसिलिटिस दङ लाइक हस्टेलनि फेसिलिटिस दङ कलेजावबो जोंहा इनकाम सार्टिफिकेट थायोबा खम रांनि गेजेरावनो जों एडमिशनखौ लानो हायो आरो हस्टेलावबो जों बयबो जेसेबां दङ बेयाव जों गासिबो बयबो हस्टेलावनो थायो स' जों मिन्थिगौ जों गोबां खम रांनि गेजेरावनो जोङो हस्टेलाव लाइक मान्थलि सोलिबाय थानो हायो होननानै स' आं फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो फोरमायो जे नोंथांमोनहा गोसो गुदुङै फरायनो गोसो जादोंबा प्लिज फैनानै जोंनि मुलुगसोलोंसालियाव एडमिशनखौ लाफै आरो जोंहानि टिचारफोरा फोरोंगिरिफोरा बुहुत मोजां बुहुत लाइक हेल्पफुल बेनिखायनो आं आगैमोनखौ गुरैयै गावनि गोसोनिफ्राय खावलायो जे प्लिज फैनानै जोंनि मुलुगसोलोंसालियाव बड' आयदायाव अनार्सखौ लानानै BA खौ फोजोबो गोजोनथोंसै खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि रुफुंसा बर' आं दायो कटन मुलुगसोलोंसालिनि सानखान्थि बिफानाव नैथि सेमिस्टाराव पस्ट ग्रेजुएसन खालामगासिनो दं दायो नैबे आंजों दङ जोंहा जोंनि कटन मुलुगसोलोंसालियाव बायदि बायदि बिफानाव PG आरो UG खालामनाय फंबाय बिनानावमोन दङ जोङो दायो नैबे कटन मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव जोङो बड'लेण्ड रादाब निउस पर्टेल चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों जोंहा कटन मुलुगसोलोंसालिया थांनाय 2020 मायथाइनिफ्रायनो जोंनि बर' आयदायाव अनार्स लानानै BA खालामनायनि खाबुखौ जोंनो होदों नाथाय जोङो खोनानो मोन्दों थांनाय 2020 मायथाइनिफ्रायनो जोंहा थांनाय 2023 मायथाइसिम सासेबो फरायसाफ्रा जोंनि नैबे कटन मुलुगसोलोंसालियाव BA बर' आयदायाव अनार्स लानानै खालामनो जोङो फैनायखौ जों खोनायाखै ओंखायनो जोङो दिनै जोङो कटन मुलुगसोलोंसालिनि साफ्रोमबो बर' फरायसाफोरा ज' जानानै जोङो दिनै खावलायनो सानदों जायफोर फरायसाफोरा थांनाय 2024 मायथाइनि HS आनजादाव पास खालामबाय नोंथांमोना जायफोर फंबाय बिनानावमोना डिग्रिखौ बर' आयदायाव मेजर लानानै खालामनो सानदों नोंथांमोनखौ जोङो खावलायनो सानगोन जे जोंनि नैबे कटन मुलुगसोलोंसालियाव BA खालामनो बर' आयदाखौ मेजर लानानै BA खालामनो हागोन बेयाव जोंहा गोबां रोखोमनि सुबिदा थागोन ओंखायनो जोङो खावलायगोन जोंहा नैबे कटन मुलुगसोलोंसालियाव एडमिसन लानायनि प्रसेसा जोंहा मोननै रोखोमै जागोन मोनसेया जाबाय CUET एन्ट्रेन्सनि गेजेरजों बियो फैनो हागोन आरो नङाब्ला गुबुन मोनसेया जाबाय नन CEET माने जोंहा बियो जायफोर फरायसाफोरा CUET आनजादखौ जिरायासै बिथांमोना थोंजोङैनो गावबा गावनि HSनि मार्कसजोंनो बिथांमोना एडमिसन लानो हागोन जायफोर फरायसाफोरा 50%नि सायाव मोनबाय बिथांमोना बर' बिफानाव बर' आयदाखौ अनार्स लानो थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जोंहा एडमिसननि एप्लाइ डेटआ जाय जोंहा नन CUET बियो जोंहा मैयानिफ्राय एबा 27 मेनिफ्राय 2 जुनसिम जागोन ओंखायनो जायफोर फंबाय बिनानावमोना एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना बे सानथामनि गेजेराव एप्लाइ खालामनो थाखाय जोङो खावलायगोन आरो बेनि उनाव जायफोर फंबाय बिनानावमोना CUET एन्ट्रेन्सखौ जिरायदोंमोन बिथांमोननि एप्लाइनि डेटआ जोंहा 1 जुलाइनिफ्राय 2 जुलाइनि गेजेराव जागोन ओंखायनो जोङो नैबे समाव जों खावलायनो सानदों जायफोर फंबाय बिनानावमोना कटन मुलुगसोलोंसालियाव बर' आयदायाव BA खालामनो सानदों नोंथांमोना जाहाथे थाबैनो गावबा गावनि एप्लाइखौ खालामनो हायो आंनि बुंनाया एसेनोसै गोजोन्थों